हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव। लोगोफोर, दिनै जों रायलायगोन WhatsAppनि PNG फट'खौ माबायदि डाउनलड खालामनो हायो आरो बबेनिफ्राय डाउनलड खालामना बेखौ मोननाय जायो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना प्ले स्ट'र थांनानै नोंथांमोना बेहाय सार्च खालामनांगोन। नैबेहाय इमेज सार्च मेन होननानै बेहाय सार्च खालामनांगोन। इमेज सार्च मेन बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला। आं अलरेडि बेखौ डाउनलड खालामना लाखाबाय, ओंखायनो आंनाव अपेन सिम्बल ओंखारदों। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बेहाय बेखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना बेहाय ओमफ्राय नोंथांमोना बेहाय नुबोनांगोन कार्टन लाभ PNG फट'। नोंनो माबायदि PNG फट' नांगौ बेखौ सार्च खालामब्लानो जाबाय। अब्लानो नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदिनो गोबां PNG फट'फोरखौ फैगोन। लोगोफोर, बेहाय नोंनि गोसो बायदि गोबां PNG बुबानो गासिबो फैजोबगोन। PNG जेरै मा नांगौ नोंनो गासैबो मोनजोबगोन। लोगोफोर, बेहाय स्टेटास लिरनो, स्टेटास भिडिअ खालामनो जोबोद मोजां। कार्टन PNG होथार लोगोफोर, अब्लासो फैगोन मोजां। बेकग्राउन्ड गैयालासिनो अनलि PNG बे पिक्सारल' जागोन। नोंनो माबायदि PNG फट' नांगौ बेहाय गासिबो मोनजोबगोन लोगोफोर। अब्ला भिडिअआ बिसिनोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो, अब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेहाय साबस्क्राइब थुना हो। साबस्क्राइब थुनानै बेहाय बेल आइकन दं, बेल आइकनाव थुनानै अल खालामना हो। अब्लानो नोंथांमोना आं जेब्लानो भिडिअ गोदान आपल'ड खालामगोन, अब्लानो नोंथांमोननिसिम सहैगोन। अब्ला लोगोफोर, भिडिअआ बिसिनोसै। गोजोन्थों लोगोफोर।